हेलौ गाइसमोन नै जोंनिया फट' लानो फैलायबाय गानै जोमै नै जि मोजां नुखादो लामाखौ खायलें खुइलें बेयावनो लागोन जोङो ओमफ्राय बे संगालिखौबो जि साफा साफा नुनाय नङा आरोना र' एसे खोन्थिनानि आं गाइसमोन आंनि भिडिअखौ मोजां नुयोबा नायलांबाय थालायदो दिनैसो ब्लग भिडिअ लाबोलायबाय गोबावनि उनाव देखायनो र' एसे भिउफोरखौ नायबानो जाबाय गाइसमोन नै बे संगालिया मार साफा नुखादों बिबार बिबार ओइनो नै लामायाबो जि मोजांखा बिसिनिया दब्लाया जि मोजां जाखायो नायलाय फिसा फिसानो सि आरामखा नैखि पाहार नुजालायदो एसे खोन्थियाखै बे संगालिनि बिबारा खायमासो जाहैनाया माबा गलापसो लामाखौ नायनाय जि साफा नुखादो जि मोजां नै गाइसमोन भिउफोरा आयो ओइनो मालाय फट' लासोदो मानसिफ्रा नै फट' लादैयावबो ओइनियावबो लाखिना दङ बेयावनो फट' लाफैसै मालाय साफा नुयोदा जायगाखौ नै बैसागुनियावनो फट' लाबायसै ओइनो लोगोआ जोंबो दा बेयावनो फट' लानो फैदो एसे लानोसै भिडिअ लानोसै फट' लानोसै थांनोसै नायलांबाय थानो गाइसमोन नै गाइसमोन बे संगालियानो गलाप गलापसो नायलाय एसे साफा नुदो देखना गाइसिनो बे संगालियानो जि साफा गलापसोखा ओइनियावबो दब्लायसे मानियाव नै इखिनावसो मोजां मोनो मा सोनाबथिंसो दे होदोना जाबाय दे आं खायलेला बायदि नङा नै सेन्देला एकदम हेलौ गाइसबो फट' थिखांना फैबाय जोङो भिडिअ खालामनानै फट' थिखांनानै दायो गारि सालायबाय